नाग्रिजुलि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि गाजा गोमजा हाबाफारिजों खुंफुंबाय। तामुलपुर जिला नाग्रिजुलि दखरा बर' फरायसा आफाद आरो नाग्रिजुलि दखरा हारिमु आफादनि बानजायनायाव काटरबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव नाग्रिजुलि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि गाजा गोमजा हाबाफारिजों खुंफुंबाय। मख'नो गोनांदि बे 27थि नाग्रिजुलि रंजालि बैसागुखौ गोबां अखा हानायनि जाउनाव थांनाय 15 खालाराव खुंफुंनो हायाखैमोन। नाथाय रायजोफोरनि खावलायनाय आरो मददजों सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंबाय। बानजाय आफादनि आफादगिरि बिथाङा मोनथिहोनाय बायदिब्ला हाबाफारि बायदियै फुंनि रिंगायाव गौतमनि फिरफिलाखौ अमृत रामसियारिया बिरहोयो। हारिमुनि फिरफिलाखौ हारिमु आफादनि आफादगिरि सुरेन बर'आ बिरहोयो। बेलासिनि 2 रिंगायाव गेवलां बैसागु मोसानायखौ बेखेवनानै होयो। मोनाबिलिनि 6 रिंगायाव मोनाबिलि हारिमु आयदाखौ बेखेवनानै होयो मिरु UPPL दोलोनि नेहाथारि प्रदीप नार्जारिया। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मेथाइ खनगिरि महरै देंखो मुलुगनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म, अडिअ' रेडिअ' महरगिरि बिपिन बर' आरो देंखो मु 123 सेथि बान्था मोनगिरि अनसुमा स्वर्गियारि बिथांमोनहा नुजाथिहैदोंमोन। बोथोर थांब्लाबो खुंनो लानाय बे गाजा गोमजा हाबाफारियाव रायजोफोरनि लैहोर लैहोर बाहागो लानायजों नाग्रिजुलि रंजालि बैसागु फोरबोआ गाजा गोमजायै खुंफुंजायो। फरायसा आफाद आरो नाग्रिजुलि हारिमु आफाद बेजों जथायै जोङो बैसागो फोरबो फालिनो थाखाय आखायाव लादोंमोन। 31 बैसागावनो जों लादोंमोन, नाथाय बोथोरा गोबां उसुबिदानि थाखाय जोङो डेटखौ जों केन्सेल खालामनानै दिनैनि खालारखौ जों लानाय जादों। बेवहाय जोङो बैसागु फोरबोखौ फालिनायनि जि थांखि, बे थांखि हिसाबै जोंहा ओनसोलाव जोंनि जि गाननाय जोमनाय लोगोसेयैनो जोंनि जि हारिमु बेखौ फोथांना लाखिनो थाखायनो जों दिनै बैसागो सेलेब्रेसन बेखौ जोङो खुङो बोसोरै। बै बोसोरै खुंबोबाय थानायनि थाखायनो खुंबोगासिनो थानायखाय देग्लायबो जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बेवहाय जोङो गुबुननिफ्रायबो मोसाखावरि जोङो लिंनानै लाबोदों आरो जिखिनि ओनसोलनि मोसागिरि बिथांमोनखौबो जोङो लिंनानै लाबोदों। बेवहाय लिंनानै लाबोनायनि जि थांखि, बेवहाय ओनसोलनि सुबुंफोरखौ एबा रायजोफोरखौ नायहोनानै मोनसे बिथिङाव जौगाहोनो थाखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। बैसागो जिहेथु जोङो बैसागो बोथोरावनो बैसागो बरायनांगौमोन। दिनै जोङो नाग्रिजुलि खुंथाय आफादनि हारिमु खुंथाय आफाद महरै दिनै जों बैसागोखौ जोङो बिदाय महरैसो फालिबाय। मानो होनबा जोङो माखासे बोथोरनि उसुबिदानि थाखाय जोङो बैसागोनि बोथोराव खुंफुंनो हादिया। गतिके जोङो बेखायनो निमाहा बिदों जों बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो समाव खुंफुंनो हादिया। दायो जोङो बे हाबाफारिखौनो एखे हाबाफारिखौनो जोङो बिदाय महरै बैसागो बिदाय महरै जोङो नैबे जेथो मासाव खुंफुंथारनाय जादों। बेनिखायनो जों बे दिनैनि जे हाबाफारि बेखौ मोनसे मोगथां महर होबाय। मानो होनबा जोङो गोबां रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लादोंमोन। बे लानाय महरै जोङो हाबाफारिखौ बोथोरजों खाब जायाबाबो जोङो जोंनि खुंफुंनाय फोरबो हिसाबै जोङो फोरबोखौ फालिथारबाय होननानै जोङो फोसावो। दिनै जोङो गाजा गोमजायै महरैबा जोङो जोंनि जायगायाव हारिमु, दिनै बे हारिमु फोरबोखौनो लानानै
मोननै मोनथाम हारिमु हान्जा गोदानै ओंखारदों जेरै सानजा भावरागुरि होननाय बर' गामि बेयाव रायजो जाफैदों जोंनि गामि ओनसोल गोजाननिफ्राय फैनानै बे नाग्रिजुलि बाजार ओनसोलाव दा बिथांमोनाबो बिहामजो गावदां महरै बिथांमोना दिनै हारिमु हान्जा दिहुनबाय आरो बेजों लोगोसे 2 नं हादरबारियाव बिहामजो रानि मुंनि हान्जा बैसागो हान्जा बेयावबो ओंखारदों आरो नाग्रिजुलि आन्सलिक बिमा मोनबारि हारिमु आफाद महरै दिनै जोनोम जादों बे हिसाबै जों गोजोननाय मोन्दों दिनै बोथोरा थांब्लाबो जोङो नैबे जेथो दानाव खुंफुंनानैबाबो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोङो नैबे उद्देश्य जोंनि थांखिफ्रा बेफोरबायदिनो नैफोर फोरबोजों लोगोसे जोंनि हारिखौ बोखांनो हायो जोंनि हारिमुखौ बोखांनो हायो हारिमुखौ जोङो मोगथां महर होनो हायो जोंनि हारिनि सिनस्रि हारिमु थिग बेबायदिनो जोङो बेखायनो दिनै जों गाजा गोमजा खुंफुंगोन होननानै फोरमायदों बा खोब गोजोननाय मोन्दों गाजा गोजा जों खुंफुंनो हाबाय लोगोसे बोथोराबो जोंखौ अनदों दिनै बे बोथोरजोंनो लोगोसे बे दिनैनि हाबाफारिजों जोङो मोनाबिलि हारिमु आफाद लादों आरो बेयाव जोङो जोंनि बर'फोरनि देंखोगिरि मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्म सार बिथांखौ हांख्रायदों जोंनि ओनसोलाव थाखानाय जाखांफुनाय दुलाराय बर' फरायसा आफादजों सायख'जानाय सेथि बान्था मोननाय अनसुमा स्वरगियारि देंखोमुनि बिथांखौबो हांख्रायदों आरो मोनसे समनि जोंनि ओनसोलनि जे रेडिअ आर्टिस्ट बिपिन बर' बिथांखौबो जोङो देंखोगिरि महरै हांख्रायदों बिथांमोना गावनि उसुबिदानि थाखाय बा सुजुग सुबिदा माखासे उसुबिदानि थाखाय खालामनो हायाखैमोन दिनै बिथांमोनाबो रेडिअ आर्टिस्ट बिथाङा माखासे सम जना थानायनि उनावबो दिनै जोङो हांख्रायफिनना लाबोदों मानो होनबा हारिमुखौ बोखांफिननो नागिरदों नैबे नाग्रिजुलि ओनसोलाव जोङो फोथांनो नागिरदों बेखायनो जों गोजोननाय मोन्दों जोङो गाजा गोमजायै खुंफुंबाय बा खुंफुंनो हाबाय होननानै जोङो हासिगोन होननानै दिनै नोंथांमोननि जिथु रादाब सुलुंनि गेजेरजों रायजो राजानो फोरमायदों आरो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों खुंथाइ आफादनि आफादगिरि जानानै दिनै नैबे फोरबोखौ खुंफुंनायाव माखासे रांजों लोगोसे अनसुंथाइजों लोगोसे माखासे खामानि दामानि मोसानाय हारिमुखौ अनसायनाय बेयाव जोङो मदद मोनदों बेखायनो जोङो गाजा गोमजा खुंफुंनो हाबाय होननानै जोङो फोसावदों
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ